रायजोफोर दिनैहाय बेहाय जोंनि जोंहा इलेक्शन फोसावदिं मेल खुंनायाव मेलखौ सालायनाय मेल सालायगिरि बिथां आरो जोंनि बनगाव मण्डलनिनो आफादगिरि बिथां बिराज ब्रह्म आरो मण्डलनिनो भाइस प्रेसिडेन्ट आरो मण्डलनिनो जेनेरेल सेक्रेटारि बिथां आरो जोंनि महिला मोर्चानि आफादगिरि आरो साखाथियाव जिरायनाय गासै मानगोनां बिथांमोन आरो जोंनि रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दिनैहाय जोङो इलेक्शन फोसावदिं मेलाव जोङो नुजाफैनाय गासै रायजोफोरखौ आं आंनि गोसो गोरबोजों आं खुलुमहरबाय। रायजोफोर दसे आं फंनैसो बुंनो नागिरदों अन्नानै एसे सिरि थालायोबा मोजां रायजोफोरनो हमजोबनाखौ दाखौनो न'आव उसुबिदा हो जोङो बेहाय बिजेपिनि जानानै जोंनि केन्डिडेट राजीव कुमार ब्रह्मनि जानानै जोङो दिनै नोंथांमोनाव बर' गंग्लायै नोंथांमोननि बयनिबो गोनां बेलेटखौ बिनो थाखाय जोङो नोंथांमोननिसिम फैबाय। नोंथांमोना साननो हागौ जे इलेक्शन बोथोर फैबाथाय बे फैलाय फैयो जोंनि भटखौ बिफैयो उनावहाय आरो जोंखौ नायफिना बेबायदि नोंथांमोना साननो हागौ नाथाय बियो गणतन्त्र हादरनि मोनसे नियम आरो बिदिखा जोङो इलेक्शन भट होआबाबो जोङो बहिरा गथ' जाखायो जायखि जाया जों भटखौ होखानांगौखाय ओंखायनो नोंथांमोनखौ खावलायदों आङो सासे मोजां केन्डिडेटनो जोङो मुल्य गोनां भटखौ होनानै देरहासार खालामहरनो हायोब्लासो जोंनि भट होनायनि जोंहा मिनिं थायो। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जे राजीव कुमार ब्रह्मनो नोंथांमोना भटखौ होनानै देरहासार खालामहरनांगौ होननानै आङो खावलायदों। राजीव कुमार ब्रह्मनो मानो भटखौ होनांगौ आं नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बुंनो नागिरदों। मानोना बिथाङा सासे मोजां मानसि होननानै जों मिथिगौ। जोङो गासैबो नोंसोर बयबो नांगोलनिनो मानसिमोन जों होननानै आं मिथिगौ। आंबो नांगोलनिनो मानसिमोन। नांगोला जेब्ला फाउन्डेसन जादोंमोन बे समनिफ्रायनो आङो बनरगाव ब्लकनि प्रेसिडेन्ट जानानै आङो बे पार्टिखौ हेफाजाब खालामबोदोंमोन आरो आङो दिनै फैनानै दिनैहाय आङो बिजेपिखौ आङो सापर्ट खालामफैबाय हेफाजाब खालामफैबाय। मानो होननानै बुङोब्ला जोंहा नांगोलनियाबो केन्डिडेटआनो थिग जायाखैमोन आगोलो गर बेखौ होनो नागिरलाय बैखौ होनो नागिरलाय गावसिनि गेजेरावनो थिग गैया बिस गैया जाबाय थाबाय आरो सासे असिनाखि मानसिखौ केन्डिडेट होनो नागिरनायाव जों माखासे नांगोलनि मानसिफ्रा जों दुखु मोनदों। सिनाया गारा सासे गोदानै फैनाय मानसिनो जों भटखौ होस्लायस्लाय जोंनि सिनायखानाय मोनथिखानाय जोंनिनो अनजाथाव सासे केन्डिडेटनो भटखौ होनानै देरहासार खालामहरनायानो जों साबसिन होननानै आं सानदों आरो जोंनि लोगोफ्राबो सानदों आरो जों बिजेपिआव फैदों। बिजेपि होननाय जिनिसखौ जोङो सिगाङाव बुजिया सोमजिया मोजां मोनामोन। बिजेपिखौ मोजां मोननानै जों थाङाखै जोङो मानसि हिसाबै राजीब सारखौ मोजां मोननानैनो जोङो राजीब सारखौ देरहासार खालामनो होननानै जोङो दिनैहाय फालो राजीब ब्रह्मजों जों ओंखारबाय। बेनिफ्राय दा जोङो बेसेबां बोसोरनिफ्राय जोङो नांगोलाव बेसेबां सेक्रिफाइस खालामबोदों जों पार्टियाव मा मावबोदों मा मावबोआखै दिनै बे सासे साख्रि रिटायार जानाय लोगो लोगो बियो सासे केन्डिडेट जानो लुबैनाय बे सियार लुबैनायखौ जों एसेबां मोजां मोननो हायाखै। बिनिखायनो जोङो बे सासे असिनाखि मानसिया जोंखौलाय मा रिसिभ खालामगोन बेलाय जोंखौलाय मा अनगोन बेलाय जोंखौ सिनायगोन नामा बियो। बिनिखायनो आं सानदों सासे सिनायथारि मानसिनो जों मुल्य गोनां भटखौ होस्लायस्लाय जोंहा सिनायखानाय
जोंनिनो अनजाथाव राजिकुमार ब्रह्मनो भटखौ होनायानो साबसिन जागोन होननानै जों साननानै राजिकुमार ब्रह्मखौ दा जों सापर्ट खालामफैबाय। रायजोफोर जोंनि बर' मानसिफोरनि गासै गणरगाव ब्लकआव जोंनि भटारा जाहैदों 56 जनल' 56,000 जनल' 56,000 जनल' गासैहाय टटेल। ओमफ्राय